दुखुनांथाव खौरां मोनसे गोरिब नखराव अर खामनायजों गासै सम्पति आरो गोनां लेखा बिलाइफोरा सेवहांगार। कक्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय 1 नं अन्थाइ गोलाव गामिनि थागिबि बेसर सिं ब्रह्मनि नखराव थांनाय हरनि 8 रिंगासो समाव मिथिस्लाबै अर खामनायजों नखरनि गासै माइ माइरं जि जोम लाइ लथर बिजाब आरो गोनां लेखा फोरमान बिलाइफोरा आबुङै खहा जायो। सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा बिथां बेसर सिं ब्रह्महा नखरनि गासै 7 सोद्रोमाफोर थानो थाखाय गंसेल' न' दंजायोमोन। नाथाय बे थाग्रा न'आबो अर खामनायजों सिलिंखार जानायाव बिथां बेसर सिं ब्रह्मआ राहा गोथे जानांदों। जाथायनि बागै खौरां मोननानै बनरगाव दखरा एबसुनि बिबानगिरिफोर आरो बनरगाव TCLCCनि मासिगिरि रबिराम ब्रह्मआ दुखुथिया नखराव नुजाथिहैनानै नखर सोलिनो थाखाय मुवा बेसादनि अनसुंथाइ होलाङो आरो अनफावरि गोसोनि सुबुंफोरखौ जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायहरो। जाथायखौथ' जोंबो माने सासे मानसि नखरनि मानसि लोमजानायाव जोंबो थांदोंमोन। माने केन्डेल सावनायाथ' आंनो खोमोरलांखादों। खोमोरनानै ओमफ्राय बे जाथाया बोरै जाखो आंबो बेखौ बुजिनो मोनला। ओमफ्राय माने दा लोमजानायाव थांनायाव ओमफ्राय फिसालायाबो थांनाय जाहैबाय। बाथिया आङो नैबेयाव गालांदों। जेवारि सावनायाबो आङो बेयावनो गालांदों। बे बाथि सावनाया ओरैनो बाथियैनो दङ। आरो माबायाबो जेवारियाबो ओरैनो दङ आरो बे न'आव जेबो बाथि बुथि गैया अरबो गैया। बे डकुमेन्टस दं बे जिनिसा गासिबो फिसाफोरनि फरायनाय गासिबो गाननाय जोमनाय लेखा पात्र गासिबो हा फाथा लेखा बेंकनि लेखा गासिबो डकुमेन्टसानो जोब्बाय आरो खामजोब्बाय। माइबो खामजोब्बाय। थाखा फैसा माइ माइरं फैसा थाखायाबो एसे 20,000सो एसे खामायनानै मोननाय दङमोन। बेबो खामजोब्बाय आरो जाखिनि गाननाय जोमनाय जाखिनि गाननाय बे गाननायैनो दं आरो आं दा आंनाव जेबो गैया दा खामजोबनाय जाबाय आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै। हेल' मा गामि होनो नोंसिनि गामिखौ? अन्थाइ गोलाव गामि। बे जाथाया माबोरै जानायमोन? बे जाथाय जानायखौथ' आंबो थाल गैला। गामियाव आं माने बिसि फिसाखौ गारनानै आं सिगां थांग्रोदोंमोन मानसि लोमजानाय नायनो होननानै। ओमफ्राय गावसोरथ' दा बुंनाय बाथै अरबो गैलामोन माबो गैलामोन होनदों आरो। खयथासो समाव अरा खामा न'खौ? 8:30 टाइमा। आं टाइमखौथ' नायनो रोङा आं हरनि। औ। जे ओमफ्राय मा बुस्थु खामफानानै दिनै सेवहांगार जाखो? खामनायाथ' गानग्रा जोमग्रा गासिबो खामजोब्बाय। सि जोम जोमग्रा दख'ना गानग्रा गामसा गोदान दाना दोननाय दंमोन। लेखा थेखा खामजोबनाय जाजोब्बाय। फिसाफोरनि डकुमेन्टस आंनि डकुमेन्टस खामजोब्बाय गासिबो न'खरनि जा दं बेंकनि डकुमेन्टस हा फाथा लेखा खामबाय। ओमफ्राय फैसा 20,000सो खामफाबायनाय जाबाय आरो। फैसा जगार खालाम एसे बुथुम दोननायमोन न' लुनो होननानै। फसन्त ब्रह्म। मा क्लासाव फरायोमोन? क्लास 10। साबसे दं उन्दैफ्रा नोंना? उन्दैफ्रा 3मोन। ओमफ्राय 3आव दा हिनजावसा 2निया टाउनाव थानानै फरायो। दा थानो थाखाय आलादा न' दंना गैया? आलादा न'आथ' गैला। बेनोखामोन न'आनो बे गंसेल'खा। जा सम्फथि दं बेयावनो दंजोबोमोन आरो बे न'आवनो। माब्रै जाथावगौ? आं बेखौ बुजिनो हाला सार। केन्डेल सावदोंमोन होनदों। केन्डेला गोमोरखोना गोमोराखै? केन्डेलखौथ' फिसालाया गोमोरबाय होनदोंमोन गाव थांनाय समाव। ओमफ्राय आं बाहेरायाव ओंखारबा बे न'आव अरखौनो दादोन होनखादोंमोन होननायालाय। हारसिं गोमोरलांफिनदों खुनु प्रसासननिफ्राय? प्रसासन माने गामिनि आइ आफाफ्रा माखासे खोमोरफैनो मोनबाय। औ। जेबो बासियासै हास्लाबाखिसै। औ। मा मावो आदै? आङो हाजिरासो मावलाबायना जायो। न' गैयामोन? ओहो। कारेन्टबोथ' गैयामोन? कारेन्टबो गैया। जेबो मोनखायाखै। सरकारि न' गैयाना? ओहो। खोब दुखुनांथाव। दुखुनि समावबो नोंथांमोनहा फरायसा आफादनिफ्राय दखरा आफादनिफ्राय मदद खालामदों। मा फिल खालामो आरो मा बुंनो नागिरदों दिनैनि सानाव आदा? जोङो बेखौ दहायसो आङो खबर मोनदों। ओमफ्राय मोननानै जोङो बेखौ नायनो थाखाय फैबाय। दा फैनानै नायनानैथ' नुफैदों जोङो गोबां खहा जादों। खारन बिथांमोननि जेनाखि थाग्रा खथा आसल न'आ बेनोमोन। 7नि परियाल 2आ बायहेरायाव थायो। दा बाहाय 3 गावसोर दङमोन। दा जाथायखौ नुनायावथ' जोबोर माने बिखा खामथावथाव जादों। बावहाय माइबो दङमोन माइरं दङमोन थाखाबो खामफादों होननानै बुंदों। ओमफ्रायसो लेखाया खामजोब्बाय। सासे फरायसा गथ' दङमोन आरो डकुमेन्टसफोर खामजोब्बाय। थिं गोदान बायनाय दङमोन बेबो खामजोब्बाय। आरो बावहाय नोङो बाथाम बायनानै दोननाय दङमोन बेबो खामजोब्बाय। दा बेफोरखौ गासैखौबो जुदि गथा खालामनानै नायोबा बाहाय माने 2-2.5 लाखसोनि
थाखा बिथांमोनहा खहा जादों। बियो जोबोर गिदिर मोनसे खहा गोरिब न'खरनि थाखाय बे खहा जानाया। दा बेखौ सरकारनि थोरोबनिफ्राय जाहाथे अनसुंथाइ हिसाबै बिथांमोनखौ थाफिननायनि मोजां मथनै सोलिनो हानायनि हेफाजाब खालामो थोजासे, आरो डकुमेन्ट्सनि बेलायावबो जाहाथे जेबो जेंना जाया बेखौ दिहुनफिननाय बानायफिननायाव बयबो जाहाथे हेल्प खालामो। आं बेखिनि बाथ्राखौ बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायनो सानगोन बयखौबो। आरो दा जा एसेखिनि सोलिनो आन्था नांगोरगौ, दा बेफोरखौ रायजो राजायानो जा बा सोरबा सासे बेक्तियानो जायाथों मानो जाहाथे एसे एनै हेल्प खालामलायो बेखिनि। दा बेनिखायनो जोंबो हाथाराबाबो गैयाबाबो बिथांमोननि दुखुथिया न'खरनि जेनाखि जाथाय जानाय बेखौ जोङो दुखु मोननायनि गेजेरजों जोङो एसे सेस्था खालामनानै कम्बल गांथाम होफैदों आरो माइरं एसे जाग्रोनो थाखाय आरो थाव संख्रि फानलु एसे एनै जोङो होफैनाय जाबाय। बेखिनिल' जोङो हेल्प खालामनो हाबाय। बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे बयबो खैफोदनि समाव गावजों गाव अनलायलायो, हेफाजाब होलायलायो, बेखिनिखौ आङो खावलायबाय। थेंक इउ। जि जाथाया जाथावगौ नङा बे मा फिल खालामो? थारैनो मैया जे जाथाय जालांबाय मोनानि 8:30 9टासोआव जादों होनदों। दा बे जाथायजों जाबाय बियो खोब दुखु गोनां। खारन जे बे न'खरा खोब गोरिब आरो हाजिरा मावनानै जायो होनना बुंदों। आरो जोंबो मिथिगौ बे अन्थाइ गोलाव गामियाव खोब गोरिब आरो। दा जाथाय जानायखाय जों दिनै नायनो फैदों। नायनानै नुबायबा खोब माने दुखुनांथाव जादों। दा बेवहाय जोङो सोंनानै मोननाय मथेबा बेवहाय माने फ्राय 1.5-2 लाखसो माबानि थाखानि सम्पति नस्थ' जाबाय। आरो बिसेसके दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा सासे फरायसा दंमोन, क्लास 10आव फरायो। बिनि डकुमेन्टआ फ्राय माने खामजोब्बाय। बाहाय बार्थ सार्टिफिकेट दंमोन आरो पेन कार्ड दंमोन, बे आधार कार्ड दंमोन, गासिबो माने फ्राय नस्थ' जाबाय। दा बेवहाय जोङो मोनसे आफसुस खालामो, खारन सासे फरायफुनाय गथ' बेनि भबिसतनि खोथा, बेखौ नायनानै जों खोब दुखु मोनदों। दा जोंबो गोबां दुखु मोनदों गैयि न'खरा जे बिदि जाबाय। माबोरै जाखो जों मिथिला, खिन्थु न'खरनि मथेबा मोनसे सारप्राइज जादों। जेरावहाय माने केन्डेल दङमोन बेखौ बे न'खरनि गारजेना माने खोमोरनानै एसे न' खाथियाव थांदों होनदोंमोन। दा खुनु अरानो गैयामोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बोरै खामखो बेयो मोनसे जाथाय जालांबाय, बेयो मोनसे सारप्राइज आरो बे। दा जेखि जादोआ जों दिनै मोनसे आपिल खालामो आरो आं बिसेसके आपिल खालामो बे ओनसोलनि सासे ससियेल वार्कार हिसाबै। खोनानो मोन्दों जोंहा बिटिसिनि चिफआ प्रमद बर' बिथाङा जोंनि माखासे कर्मिफोरखौ फाथायहरदों आरो एसे खबर लानो थिनहरदों। आरो बे कर्मिफोरनि गेजेरजों एसे अनसुंथाइ होनायनि बाथ्रा माने बुंलांदों। आङो खोब मोजां मोनदों, आं बरायदों। आरो बिसेसके हायोबा जोंनि बे ओनसोलनि एसे जायफोरनाखि एसे सहाय खालामनो हाथावथाव माने एसे एनै खालामोबा बियो गाज्रि नङा, आं बेखौ खावलायो। सोरखारनि फारसे आङो खावलायो, खारन बिनि भबिसतनि खोथा, खारन बिनि बेक्तिनिल' नङा, बियो न'खरखौ नायनांगौनि मोनसे दायथ' थायो। बेखायनो सरकारनिफ्राय हायोबा सहाय खालामजानो आं लुबैयो। आरो बिसेसके आङो बिटिसिनि चिफ बिथांखौ आं खावलायो जे अननानै जाहाथे बिथाङा सहाय खालामो। आरो बिटिसिनि चिफल' नङा, जोंनि एरियानि माखासे सहाय खालामनो हाथावथाव सुबुंफ्राबो सहाय खालामलायोबा मोजां जायो, आं बेखौ खावलायो।